नमस्कार दर्शकवृंद, आज के प्रोग्राम के बारे में इतना बोलना चाहता हूँ। जो हम लोग का बेंथोल गेट स्थित चिराग वैदिक सेंटर जो आप जानते हैं और जिसकी स्थापना हमने कुछ महीने पहले की थी। हमारी एक योजना है कि हम लोगों को जो भी आज इस बीमारी से, बहुत सारी बीमारी हैं, जैसे आप जानते हैं अभी हम लोग कुछ स्पेशलाइज्ड डॉक्टर को हमने बुलाया है, जो थेरेपिस्ट है, जो सही में एक वैदिक थेरेपिस्ट हैं, उनको हमने बुलाया है। जो अभी आप जानते हैं साइटिका हो गया, स्लिप डिस्क हो गया, स्पॉन्टालाइटिस हो गया, उसके बाद जेली प्रॉब्लम हो गया, लिगामेंट प्रॉब्लम हो गया। इस चीज़ को लेकर भी हम लोग बहुत काम कर रहे हैं और हमने फ्री कैंप की अभी आयोजित हमने किया है। अभी हम लोग फ्री कैंप चला रहे हैं, आप लोग जैसे जानते हैं वैदिक थेरेपी सेंटर की ओर से। और हम यही चीज़ चाह रहे हैं कि जो ट्रीटमेंट लाखों रुपए में लोग जाके ठीक नहीं हो सकते, हम सिर्फ कम से कम पैसे में लोगों को ठीक कर रहे हैं। और बहुत सारा चीज़ हमने फ्री भी कर दिया है। कैंप फ्री है, जो होल बॉडी चेकअप, जो आपका 65 बीमारियों के बारे में हम होल बॉडी को डायग्नाइज करके बताते हैं, वो सब चीज़ें टेस्ट फ्री है। और मैं यही बोलूँगा, ज़्यादा से ज़्यादा आप आएँ, जुड़ें, इस कैंप पे आएँ। और भी कैंप आने वाले दिनों में चलने वाली है, वहाँ पे आएँ, हमारे सेंटर पे आएँ। और जो जिस रोग से, जो बीमारी से आप जूझ रहे हैं, उससे जल्द से जल्द कम पैसे में आपको मुक्ति मिले। थैंक यू एवरीवन। आज बहुत ही मैं तो ये बोलूँगा कि बहुत ही अच्छा दिन था आज के लिए। और बहुत से लोग, करीबन अभी तक 100 लोग आ चुके हैं सुबह 11 बजे से लेकर, क्योंकि और लगभग जितने भी लोग आ रहे हैं वो, बस मैं ये बोलूँगा कि जो दर्द लेके आए थे और हंस के जा रहे हैं, क्योंकि हमारी एक ही योजना है हर घर में। क्योंकि देखिए, एक ऐसी पीड़ा है जो दर्दनाशक जो बीमारी होती है वो पूरे घर को ही रोन डालती है। सब पीड़ित रहते हैं। हम इस पीड़ा से लोगों को मुक्त करने के लिए हमने इस कैंप का आयोजित किए हैं। और बहुत ही आज तो इतना रोमांचक था कि जितने भी लोग आए, करीबन 50 लोगों को हमने थेरेपी किया और वो अपने पैरों से चल के गए हैं। और अब आगे भी, क्योंकि एक बार से तो नहीं होता, कुछ बीमारियां काफ़ी पुरानी हैं, तो उसको हम लोग वही चाहते हैं कि वो रेगुलर आके थेरेपी करे, जल्द से जल्द ठीक हो। आपके सेंटर में आके करना? हाँ, बिल्कुल। इसके लिए हमारा वैदिक थेरेपी सेंटर आपका बेंथोल गेट पे आना पड़ेगा, चिरांग में, वहाँ पे आना है। और बिल्कुल कभी भी कुछ भी दिक्कत हो, आप लोग हमारे जो संपर्क नंबर है उस पर आप हमें संपर्क कर सकते हैं। जों दिनै चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे फ्री हेल्थ चेकआप लादों। बेजों लोगोसे काउन्सिलिंआव फ्री। जाय बेमारा माने चेकआप खालामनायाव बहुत फैसा थाङो, एक्सपेन्डिचार बहुत थाङो चेकआप खालामनायावनो। दा बे चेकआपखौ जों बनसुनिफ्राय जोङो कलकातानि माखासे डाक्टारफोर दङ, डाक्टार बिथांमोनखौ जों लेंहरनानै फ्री हेल्थ चेकआप खालामदों जोङो। बेजों लोगोसे काउन्सिलिंखौबो, बेमारनि सोमोन्दै जिथु काउन्सिलिं होनांगौ, बे काउन्सिलिंखौबो जों फ्री खालामना होदों आरो। दा बेनि उनावहाय बेजों लोगोसे जों थेरापि लाबोफादों। जाय थेरापि खालामनायाव खनसे थेरापि खालामा 15,000, 20,000, 30,000 गाहाम थाङो थेरापि खनसे खालामगासेयावनो। जेरैहाय नों सिनस्रि सानायानो होन, हान्थु सानायानो होन, मोदोम सानायानो होन, स्पन्डिलाइटिस प्रब्लेमानो होन, बेबायदि गोबां रोखोमनि प्रब्लेम थायो, आर्थराइटिस प्रब्लेम थायो। दा बेफोर ट्रिटमेन्टआ नोङो एल'पेथिकआवथ' गैखायानो। एल'पेथिकजों जास्ट नोङो सानाय सुनायखौ दमन खालामना दोननो हायो। आरो बैफोरबायदिखौ नों ट्रिटमेन्ट लानो थाङोब्ला, जेरै एप'ल'आनो होन, चेन्नाइनि एप'ल' हस्पिटालखौनो होन बा दिल्लीयावनो होन, बिराद एक्सपेन्डिचार जायो। जाय एक्सपेन्डिचारखौ नोङो हा हु फाननानै मानसिफ्रा थाङो बायद'आव नोङो हा हु फाननानै नोङो ट्रिटमेन्ट लाहैनांगौ जायो सानाय सुनायनि थाखायनो, साइटिका प्रब्लेमफोरनि थाखायनो। थ' लाख रुपिसजों खरसा जायो, फेमिलिया बिराद असान्ति जायो बेबायदि एक्सपेन्डिचार, मेडिकेल एक्सपेन्डिचार जाबाय थायोब्ला। सा बेखौ जों सिन्था खालामनानै, जों चिरां जिल्ला बनसुनिखौ सिन्था खालामनानै जाहाथे खम माबायैनो एक्सपेन्डिचारैनो जाहाथे पाब्लिकनि सेवा खालामनो हायो, बेखौ साननानै जों कलकातानिफ्राय डाक्टार बिथांमोनखौ लेंहरदों। जाय बिथांमोना माने स्पेसियलाइज इन थेरापि, बायदि रोखोमनि आर्थराइटिस होन, साइटिकायानो होन, सिं सानायानो, बेक पेनानो होन, बे बायदि रोखोमनि बिथांमोना स्पन्डिलाइटिस माबायाव एक्सपार्ट आरो बिथांमोना। दा बै बिथांमोनखौ जों खावलायना लेंहरदों आरो बिथांमोनखौ जोङो नमिनेल जास्ट फि मोनसे लाहोदों। बे नमिनेल फिजों बिथांमोनखौ जों ट्रिटमेन्ट खालामहोदों आरो
जों एकदम 10,000 20,000 50,000 बिदि लायाखै जास्ट ओरैनो बिथांमोना जे गोजाननिफ्राय फैदों बिथांमोना जास्ट मोनसे नमिनेल चार्ज बेफोरबायदिखौ जों लानानै बिथांमोन थेरापि खालामदों दा गोबां पेसेन्टआ खालामजाबाय दिनै आरो दाख्लैबो खालामजागासिनो बिथांमोना बहुत सेटिसफाइड बेबायदि दिनै जोङो मर देन 50नि गोजौआव थांबाय दासिमाव टिल नाव पेसेन्टआ जों मर देन 50 थांबाय नायजानाय बिथांमोना बिनि गेजेराव खायफाया थेरापि लादों खायफा थेरापि लायाखै जाय थेरापि लादों बिथांमोना बहुत सेटिसफाइड एकदम बाय हार्ट सेटिसफाइड बिथांमोना सेटिसफाइड जादों खारन बिथांमोना भुक्तभुगिखा सिगांनिफ्रायनो बेसेबां थाखा गारबाय बिथांमोना नायजानो डक्टर सासेनाव हाबोबानो 500 रुपिसखा आरो बेनि सायाव मेडिसिन लिरो 2,000 3,000 मेडिसिन लिरो ब्लाड टेस्ट लिरो 4,000 गाहाम थाङो दा बैफोरो नोङो एकदम नमिनेल फि जास्ट नोङो मा होनो बेखौ नेग्लिजिबोल एमाउन्ट लाहोनानै जोङो खावलायनायनि गेजेरजों दिनै बे थेरापिखौ नैबे हेल्थ केम्पनि थ्रुयै जों खालामनाय जादों आरो जानाया आंना सिं सानाय ओमफ्राय बिदिनो सानाया गोबाव जाबाय 4 बोसोरसिम जाबाय दा एक्सरे खालामजोब्बाय सिगाङाव ओरै बङाइगावबो नायजादों आङो सिभिलाव बे जिसु बर' होननाय बेजोंबो नायजादों कमप्लिट एक्सरे टेस्ट खालामदों बियो MBBSखा मेडिसिन जाफैदोंमोन आं 18,000 बायदि थांदों माने गोरोबाखै आरो ओमफ्राय दिनै नैबाव बिदि नायो मायो होननाय खोनाना फैदोंमोन आङो ओमफ्राय नायनानै मोनबाय बिसोरो सिनस्रियाव जराया नागोबोरनानै दंमोन होननानै बुंदों आरो गावसोरनि बुंनायाव ओमफ्राय नानानै मानानै बोरैबा जइन खालामनायाव दा आं मोजां मोनदों आरोखि दा बर्थमानाव मुलि होआलासिनो जइना माने गेवनानै दंमोन होनना बुंदों आरो साउन्ड खोनाजोबखादों आंबो माने गावसोरनि फरमुलाजों बानायनानै होबाय दा माबायदि मोनदों दा बर्थमान मोजाङावनो दंथ'यो सिगांनि जि सानाय बेनिफ्राय बहुत मोजाङाव दं आरो दा मुलि जायाखै आरो लगे आन्दाज मोनबाय औ मुलि जानांगोन नामा मुलिखौ ओरैनो जानो हागोन गेसनिखौ होनदों आरो डक्टरा मा बुंदों डक्टरा बेखौनो होनदों लिरनायावबो बे गेसनिखौ एसे जादेर होनना बुंदों आरो बेसे गोबावसो जाखांमोन आं 4 बोसोर जाबाय बिदि जानाया खस्थ' मोनोमोन खस्थ' माने जिरायनायनिफ्राय सिखारफिननो एसे थान जायो ओमफ्राय गसंनानै गाहायाव जिरायोबा समस्या जाखायो बिदि आरो सानाय नालाय बिदि आरो आंनिया बे बिक्रमपुर सोमलिगुरि बेंथलांखा মোৰ বিষ হৈছিল ভৰিৰ বিষ হৈছে বিষটো এখন অলপ আৰাম পাইছে আৰু কি ডক্টৰ দেখাইছিল ডক্টৰ দেখাইছে কিবা ডক্টৰ নামটো নাজানে আগত কি হস্পিটালত দেখাইছিল আগতো যে বঙাইগাঁও হস্পিটেলত দেখাইছে ল'ৰা সময়ত আৰু কিবা কিবি জাগাত মেলা জাগাত দেখাইছে না ঠিক হোৱা নাই কয় বছৰৰ পৰা ভুগি আছে 2 বছৰ আজি কি ৰকম পাইছে আজি অলপ আৰাম পাইছোঁ ডাক্তৰে কৈছে বিষটো কমিব আৰু কি ভাল হ'ব ঠিক আছে মেডিচিন কিবা দিছে মেডিচিন দিছে খাব লাগে বিষের কারণে খোজ কাঢ়িবার পাওয়া নাই মই একদম বহিলে উঠিবার পাওয়া নাই উঠিলে বহিবার পাওয়া নাই এরকম আছিল